हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे ब्लगाव फिन खेब बरायनो बावहरनाय थालायबाय। नै लोगोफोर, दिनैनि ब्लगआव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आङो सनाफोर। थ' बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। दा न' इरि सुखांजोब्बाय। दा ओंखाम ओंख्रि संसै। मा ओंख्रि संखो देखायलांसैलाय आङो सनाफोर। बिदिब्ला मा संखो नायलांदोलाय। मा Lagi bang, Miki. Migi rugrubeng. Migi zaखांनानै ओंखाम संसै लोगोफोर। आंना मिगि रुनायसो जाबाय। अमा बेदरखौ गोदाखांबाय, रुख'नोसै। अमा बेदरखौ रुग्रोबाय आं। अमा बेदर जानोसै दिनै। बानायनो नागिरबाय। साहा फुदुंनोसै। ओरैजाय अमा बेदर रुबाय। अमा रुनाया जाबाय आंना लोगोफोर। स्र' सुनानै लाबाय आङो। एबार संसै। दालि जल संसै, अमा एवनोसै। दावदै एवबाय आंहा साहाजों जानो। नै दावदै बानायबाय आंहा साहाजों जानोसै। अमा एवनोसै अमा। अमा एवनाय जाबाय लोगोफोर। नै बे बहल बिजौ मैद्रुखौ होदोंसो आं। लोगोफोर दालिया मोनबाय आंना। दालि जहल, बहल बिजौआ मोनथ'वाखै। अमाया अमाखौ माखासे दोनबाय आं। बेखौ फोराननोसै। ओमफ्राय एसे संबाय आरो। बिजौ अमाया मोनबाय।